हिनजावफ्रा बेबायदि अयभिं खुलिनो गोसो दं नामा? अयभिंथ' खुलिनो गोसो दङ नाथाय रांनिसो प्रब्लेम जायो। प्रमद बर' सारनि हिनजावा दख'नाबो गानो सारिबो गानो नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे सम सम क'वालकुसियावसो दामि दामि मेख्ला सादोर सारि लांफैयो होननानै जों खोनानो मोनो। क'क्राझाराव मानो बायनो थाङा? जितु আপোনাৰ এসেম্বলি আছিলে তাত বড়ো মানুহৰ বহুত মৰম পালো। जितु আপোনাৰ এসেম্বলি আছিলে তাত বড়ো মানুহৰ বহুত মৰম পালো। বিটিয়ে দিলে যাওঁতে খুব মৰমেৰে এৰি সূতাৰ এখন মানে দিছিলে মোক আৰু কৈছিলে যে আপোনাক এদিন চাব খোজো। गुवाहाटी क'वालकुसि होननानै बुङोबा आसामनि दामि दामि जि दिहुनग्रा जायगा होननानै जों खोनानो मोनो। जेसेबां दामि दामि जेसेबां मोजां मोजां आगर दिहुनग्रा गासैबो बर' मानसियानो 100आव 90% आरो प्रमद बर' सारनि हिनजावखौ जों सम सम क'वालकुसियावसो लांफैयो सारि मेख्ला दामि दामि जि होननानै जों खोनायो। क'क्राझाराव मानो लाया प्रमद बर' सारनि हिनजावा? मा बुंखायो हौवा मानसियानो बाव थायो आरो बिसोरो बेयावनो थायोनो ओमफ्राय नों रोंथ'वाखै नामा फंबाय? आं गोसोआसै लाख लाख थाखा बहानिफ्राय मोनदों? जेसेबां क'वालकुसियाव हौवा हिनजाव जि दानो थादों गासिबो आसामिसफोरनि आन्दाराव। जेसेबां दामि दामि जि दायो जेसेबां दामि दामि आगर एरो फ्राय बाहाग 100आव 90%आनो बर' मानसि। सोरबा हौवा हिनजाव सोरबाया न'खरनि अबस्था गैयियाव हारसाफोरनि आन्दाराव क'वालकुसियाव दामि दामि जि दाग्रा। बे दामि दामि आगर दामि दामि जि दाग्राया सोर? गासैबो बर' मानसियानो। गांसे जियावनो 30,000 20,000 10,000 5,000 50,000 गाहामनि जि बे जिनि दामा मेख्ला सादरा बेफोरबायदि जायफोर दायो गासैबो बर' मानसियानो। जाय दाग्रा 1000निफ्राय 3000 हाइस्ट मोनो गांसे जियाव आरो बेबो सप्तासे 10 दिन गाहाम नांगौ गांसे जियाव। नाथाय जों खोनायो बिटिसि बिटिआरआव अयभिंनि थाखाय जायफोर जि दाग्रा बिथांमोननि थाखाय सरकारनि साबसिडि लन जायफोर अयभिंनि मालिक बिथांमोननो लन। सोर लनखौ मोनो? ओरैनो फावथिना खालायनानै अयभिंनि माखासे जि दाग्राखौ देखायनानै लाख लाख थाखा साबसिडि लन लायो। नाथाय जायफोर दानो गोरों जायफोर क'वालकुसियाव हौवा हिनजाव जोंनि बर' मानसिफ्रा हौवा मानसिफ्रानो क'वालकुसियाव जि दानानै न'खर सोलिनानै दं। नाथाय जों खोनायो सम सम प्रमद बर'नि हिनजावाबो क'वालकुसियावसो दामि दामि जि बायफैयो होननानै जों खोनानो मोनो। गावनि सोरबा न'खरनि जाथि खुरमानो हरनो थाखाय दामि दामि सारि लांफैयो प्रमद बर' सारनि हिनजावा आरो गावबो सम सम सारि गानो बर' दख'ना गानो। बे दामि दामि सारि मेख्लाखौ क'वालकुसियावसो लांफैयो होननानै जों प्रमद बर' सारनि हिनजावखौ जों खोनायो। नाथाय जेसेबां क'वालकुसियाव जि दाग्रा गासैबो बर' मानसियानो। बे क'वालकुसियाव दाग्रा बर' मानसिफ्रा जुदि बिटिसि बिटिआरआव जोंनि बर' लिडारफ्रा जि दाग्रा अयभिं दामि दामि मेख्ला सादोर दामि दामि सारि दिल्ली मुम्बाइ गुबुन गुबुन हादोराव गुबुन गुबुन हादोरनि जि दानो गोरोंफोरखौ जुदि बिटिसि बिटिआरआवनो सुबिदा होयोबा क'वालकुसिनि जि दाग्रा अयभिंआ ओरैनो गावनो गाव जायफोर आसामिस मालिक बिथांमोनहा जि दाग्रा मानसिखौनो मोननाय नङा। जेसेबां क'वालकुसियाव जि दायो गासैबो बर' मानसियानो। जोंनि बर' लिडारफ्रा बुजिनो रोङोबा जेसेबां क'वालकुसियाव जि दाग्रा क'वालकुसिनिफ्रायनो दिल्ली मुम्बाइ गुबुन गुबुन अरुणाचल नागालेण्ड शिलं साप्लाय हरो। दा जायफोर जि दानो गोरों सारि दानो गोरों बेडशिट दानो गोरों गुबुन गुबुन हादरनि जि दानो गोरों बिटिसि बिटिआरआवनो प्रजेक्ट खालायनो हायो। बिटिआरनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रानो बे क'वालकुसियाव जि दानो जायफोर गोरों दरमा सिस्टेम आरो जायफोर हौवा हिनजाव जि दानो गोरों बिथांमोनखौ अनुदान होनानै बिटिसि बिटिआरआवनो सुबिदा होनो हायो। दा आं ससेल' बुंगोन
भिडिअनि फुटेजखौ नायलाङोबा बुजिगोन जायफोर खुवालकुसियाव जि दायो लाख लाख थाखा खामायो सोर खामायो आसामिसफ्रा बर' हिन्जावफोर बर' हौवाफोरखौ जि दाहो दामि दामि जि दाहोनानै दिल्ली मुम्बाइ दामि दामि आगर जायफोर दायो गासैबो बर' मानसियानो 100आव 90% बर' मानसि अब्ला बे बर' मानसिखौ जुदि बिटिसि बिटिआराव लांजोबोबा बे खुवालकुसिनि जेरैबायदि आसामनि जेरै मुंदांखा खुवालकुसि होननानै बुङोबा आसामनि मोनफ्रोमबो आगर मोनफ्रोमबो दामि दामि जि दिहुनग्रा जायगा होननानै सिनायथि मोननाय जायगा नाथाय बे सिनायथि मोननाय जायगायाव बे बर' मानसिफोरखौ लांजोबोबा गाबोननो बिथांमोना बे जि दाग्राफोरखौ लांजोबोबा बिटिसि बिटिआराव खुवालकुसिनि जि दाग्रा इन्डास्ट्रिफ्रा गावनो गाव गोमालांगोन नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर'नि सारनि हिन्जावा सम सम खुवालकुसियावसो दामि दामि सारि दामि दामि सादोर लांफैयो होननानै जों खोनानो मोनो हौवा मानसियानो नै बे गुवाहाटि खुवालकुसियाव आरो माबायदि सायो नै बे मा Guna, ia sampai umumnya tak kain nggak pakai buku na, pakai buku, dari lana nih. Kalau dia usumna tuh nggak gini dah, dia usum apa namanya hasilnya baru langgar. Jadi kayaknya dia pas tahu usumna tuh nggak mungkin ya. Ma buat ni ya? Ya nengah, jadi neng desain by desain tanah ya, neng mani tanah, neng yang mix kali kan, tanah yang mix nanti dia jauh, tanah kalau ada buku, itu tanah nih, mana golden apa ya, golden apa ini ya. Red color nih dia Ini lah, saya salah. Ada saya naik deh. Mau saya, korban sana. Saya dah ambil saya sana dah berpunggah. Saya dah ambil saya dia. Masa kan berpunggah? Bor-bori pandarin ya, baksa. Busuk kanjar bor mah kemana? Dah, seniba anda orang datang na gaungnya. Da pertemuan agak ni dong artikel atau mana malah yang terlalu daya ya. Mana wisi problem saya nalai. Dan ni beri daya sudah. Nih. Das nara. Ma jibi ya? Ya mana harsa pun mana ada sadar ni. Harsa pun ni sadar. Boro pun ni rengar na. Boro pun ni jadi apa dia? Yau daya. Nah, dapat tu rengar. Oh dapat tu. Dokona sokona. Dokona ya bilik saya nalai. Yau dah daya. Itu mama kan pun tiga dosin sedang anggar. Yau mana ya dosin sedang baik. Sudah dosin sedang mana? Langgar saya. Sudah mana dekat lah? Daya makku kita sini. Ada agot mana guna agotnya. Nih. Agot ni be guna ada. Guna. Oh. Kenapa ni sebut kana tu asal? Asal ni sebut kana tu. Nah, ni wanda dah. Nih, lagu buat ni. Ini orang selap bos ni, misna dia ada. Nih, apa gaya? Nih. Zabai deh, dari ni kau ni saya kau. Berbagi orang kulit ni kesuruh nama. Orang tu kulit ni kesuruh natai darang ni se problem sudah ya. Dah tu jen kenai mana borofoni makasih bicara sorkar ni pray orang kulit ni tak mana pandom. Panau sebab orang ni tak kaya sebab 1 koটি 2 koটি बिदिनो एककालीन माखासे जेनेबा खावसे अनुदान खावसेया लन आरो दा बेफोरबायदि सुबिदाखौ जायफोर दानो गोरों माने मोनदों मोनाखै जों बुंनो हाया दा बेफोरखौ मोनोबा नोंथांमोना खुलिनो हागोन आरो हायो थारमाने जोंनो माने सुबिदा मोननोबोला जों हायो मानो होनबा এই सुबिदाखौ जोंहा थारमाने आखायाव माने फैसानि गोनांथि जायो नालाय ओंखायनो आरो हास्लाबा आरो जोङो जुदि इफोरनि जुदि जों सुबिदा मोनोब्ला निजिनो बानायनो हागोन मानो होनबा इफोरबायदियावबो रां दोङो नालाय जिहेतुके सरकारनि फालनिफ्राय जुदि होयोब्ला हायो आरो जोङो दा मा जि दायो जोङो दा बर्तमान याव बेडशीट ओमफ्राय ओरैनो सिम्पलबो दायो बेडशीटफोरा बहुत माने हेभि जायो आरो लांगाबो दानो हायो जोंथ' आरो टेनसन गैखाया नालाय रोंखाजोबनाय बेडशीटआ जुदि जों बायनो फैयोबा बेसेबां लायो गांसेयाव
बेडशीटआ जुदि बायनो फैबा नों हेभिदो लोगो खोथा 25,000 दङ 15,000 दङ 12,000 दङ माने नोंनि हेभिनि लोगो डिपेन्ड खालामो आरो डिजाइननि सायाव मेना नै हौवा हिन्जाव दायो आरो बिसोर कल खुसियाव बिसोरल' नङा अनेक बर' हिन्जावफ्रानो दायो आरो मा जि बियो सादर मेख्ला ना बायबा बेसेबांसो लायो बायबा डिजाइनजों खोथा इफोरो दा आंनि आन्दाज केसापात नालाय ओरैनो 1500 गोलैगोन खोमा 1500 ओमफ्राय नोंसोर बेसेबां मोनो 15,000 जरा एसे खम गोलैनो हानाय जरा 15,000 हेभि नङा नालाय 15 गोलैद्रायनाय नङा ओमफ्राय नोंसोर बेसेबां मोनो ओरैनो जोंनियाव दा डिजाइनखौ दा बेसे होगोन ओरैलाय 2000 ओमफ्राय दा डिजाइना एसे बेलेग हेभिखाय एसे बेलेग मोना 2500सो होना ओमफ्राय दा एसे दानायना देखायलाय देलाय हौवा हिन्जाव दाङो आरो नै जाबाय दे हौवा हिन्जाव नै बे हौवा नै बिनि हिन्जाव आरो बियो दा फ्राय बाहाग माने कवालकुसियाव जोंनि बर' हिन्जावफ्रानो दायो आरो हौवा मानसिफ्रा 10-12 जनसो दं माने रोंनाया दा नै बिसोरनि फंबायनि बे हिन्जावाबो दायो आरो ओमफ्राय नों रोंथ'वाखै नामा फंबाय आं गोसोआसै नैबेयाव गावनि हिन्जाव दायो ओमफ्राय बेयाव हौवाया दायो आरो नै माबायदि मालायनि आन्दाराव थाफैनो गोनां जादों बाव थायो आरो बिसोरो बेयावनो थायो नै दैयाव सोमलायना दोनो आरो नै बे रडलेस दैयाव सोमना दोनलायो रडलेस ओमफ्राय बोरै माबायो नै गासिबो नै गुना ना गुना रडलेस आरो बुस्थुआ गुना नामा मा गुना आगरनि गुना